तो लोगोफोर दिनैनि भिडिअ धामाका जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामगोन आरोना तो बांद्राय पेक बुगिबाय थाला भिडिअखौ सुरु खालामनोसै लिपु लिपु बिलुन बायदि बेफोरखौ मा नुनो मोनखो आं बाजै मुलै लायोनो मालै बाजै बे लिपु लिपु बिलुनहाय बेनिखायनो लिपु लिपु जादों आरोना सानै सानैनो जाबाय आं फागोला गंथाम गंब्रैखौनो लोंग्रासो जालांबाय सङा माथो दामब्रानिसो सं मानसिया माथो एन्थाब फिथा गोनांसो बे संनि बायदिबाथ' फान्थाव गोनांसो जानांगौमोन नाथाय बे एन्थाब फिथा गोनांसो माथो आं बे खामानि साख्रि मोनग्राफोरखौ बिराद नायनो बाबाय दे फेसबुक इन्स्टा बेखेवबानो बिसोरनिल' जरा जरा मानिबा मेगन सायोलै बिदिबा मेगन साना लाब गैया मोनथिबायना बिसोरसो जोंखौ मेगन सानांगौ मानोना जोंहा गोसोबानो WW गेलेनो हागोन मोनथिबाय गोसोबानो WW गेलेनो हागोन जोंना मोनथिबायना बिसोरथ' हायाना गोबावजोंसो खनसे जोंफोरा गैजा रोङा बिदि साख्रियाव लाबावसो मेगन सायो बारा लेभेल देखायबाय थानो हालाय नोंसोर बिदि बिसोर फट'फोराव लेभेल दिन्थिबाय थाथो जोंना हरनि समाव लेभेल दिन्थिनोसै ना मा होनो फेसबुक इन्स्टा आपल'ड खालाम भिडिअफोरखौ जोंफ्रा नायबा बिखा खालामो बाराबा सेना लागोनलै सेना लाबा हलि लस दोङो दै मोनथिबायना जोंखौ उनाव हलि रं नाम्बार खालामबाय थाबा हलि जानाय नङा तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सेंग्राफोरा आंखौ नायनानै हेन्देल मारिथिं होनना मोसायो ना मायो दालाय नुनायावथ' बेबायदिसो जों बेफोरखौ नायना हेन्देल मारिला मोनथिबायना दाना सानैसो मोजां बाजै ओंखारदो बिसोरखौ नायनासो हेन्देल मारियो जों बेफोरखौ नायना हेन्देल मारिलाथ' बाय बाय टाटा गुड बाय गया तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोनाव जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जास्ट कुइसन जाबाय आरोना बाय